मेथाइ खनसै खननांगौ नामा हनै दानि गथ'फोर सेंग्राफोरा मानो बाजल' मोसादायो हेलो गाइस नै जों गोदान बोसोरनि रंजानो ओंखारबाय गामियाव रंजानो थांगासिनो जों लोगो साथाम दं नै जाबाय गामि जों दुब्लियाव दं नै बिथाङाबो रंजानो ओंखारबाय नालाय सासे जों बै न'आव थांगोन लोगोफोर गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय जाहाथे बयनिबो न'खरा सुखु गोजोनै थाङो बे गोदान बोसोरावहाय आरो बयबो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय पंखी बिलिया हाय हाय मोरा कोठाया हाय हाय पंखी बिलिया हाँ बैसागु लोगोफोर रंजागासिनो जों बयबो नै फुरा मानसिफोर जादों नै बैसागु बोथोरनि बैसागु मोसा मोसा मारै खाथियाव मोसा ओरै मोसा दावखो बैसागु दावखो दावखो मोसा नै जोंना मादैया जौ बरनबाय गोरान दं गोरान ओइ पान्जा खा हनै गोरान लोगो मा खालामदों नोंसोर आरो मोसानोसै भिडिअ एसे बैसागु बोथोरनि भिडिअ हा हा होद मैया बारा जादों खारेन्टआनो गैया हनै खाथियावबा नालाय बुक ना एखे गोमो माथो बा दयबो ना बिदिनो गोमबाय बे जोंनि आदै जायो हनै बे जोंनि गावबुरा मोसागासिनो रंजागासिनो बैसागु बोथोरनि दावखो होबाय 500सो हरगोलै मादैया जोंना बैसागुनि नाम हरबाय गांसे ओइ खुलुम गथ'फ्रा खुलुम उन्दैफ्रा खुलुमजोब दे खुलुम बिदि करले भाলো माने मेमोरि कम खाय ओइ मादे दे गाजामोन दे दाव मोसा
Hả?มีแต่คนซื้อฮะคนโน่นนะโอ้เนดานีกูถูกสิงคโปร์รามันบาโจโลไม่สาได้ดานีกูถูกไม่สานายามันจะทาร์คายาไม่ใช่กันหูเดียเขาเนี่ยเพียงไรเฮียนั่นสิวิสากูเปิดเจอเราเนี่ยมาเนี่ยเพียงไรเฮียเขาเนี่ยวิสากูเปิดเจอเราเนี่ยหาเขา Đâu cơ? Ada sabu pacar ni sampai Hei! Hei kalian! Musa. Hei Musa, siapa Musa? Đâu. Hey! Đâu, bố đâu? Boleh sosmed berundang. Mal khang mùi. Đâu cơ?
Đâu cơ. Đâu cơ, đâu cơ. Hey, hey. Hey. Đâu cơ. Đâu cơ bao giờ. Hey. Hey, hey. Đâu cơ. Ai đi. Mình sẽ phát là. Đây, video sẽ lên đâu. Đâu lên. Bây giờ lại xem xem. Ôi xem một sao. Xem một sao là xem xem. Đâu lắm mới ra.